खुलुमबाय लोगोफोर, आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङैनो दं। ओमफ्राय जोंबो मोजाङैनो दं आरो। ओमफ्राय जोङो दा थांगासिनो तेजपुराव। आदाया बाबामोननो मामोननो गस्ला बायनो होननानै तेजपुराव लेंहरदों आरो। ओमफ्राय जोङो दा थांगासिनो। ओमफ्राय नै बियो जाहैबाय जोंनि गामिनि लामा, जा आरामखा माइ दुब्लि गेजेर गेजेर जों गामिनि लामाया। बाय थांनायलाय बबाव थांनो नागिरदों जोङो? तेजपुर। मानो सोर लेंहरदों? दुनु मामा। मानो? ओरैनो। मानो? गस्ला बायनो। गस्ला बायनो? गारि बायनो। मोजां मोनदों ना नोङो? गारि बायनो। गारि बायनो? बियो गारि बायनोबो लिंहरदों। ओमफ्राय बियो बिस्कुट बायनोबो लिंहरदों आंखौ। बिस्कुट बायनोबो? मेथाइ बायनोबो? ओमफ्राय चिप्स बायनो। चिप्स बायनोबो? होनाय नोंनि हाथाइखौ नायनि होनाय। एम्फौ जाजोब्बाय माथो। ओमफ्राय नै बियो जाहैबाय माजबाटु अरां लामा। लामानि सेर सेर इदि साहा बागान दं आरो। जा मोजां नुखायो। फारनैथिंबो साहा बागान। ओमफ्राय आङो नोंथांमोननो एसे देखायलांनोसै लामानि भिउफोरखौ। ओमफ्राय जोङो मोनफैबायमोन तेजपुराव, खिन्थु जोंखौ शपिं महलाव हाबनो होआसै। हाबासै आरो माने बाबाया उन्दै नालाय, दा कभिड-19नि जि माबा बेनि थाखाय गथ'फोरखौ एलाउ गैयानो आरो हाबहोनो थाखाय। ओंखायनो जोङो दा आदाजों बाबानि बिमाइजों फुथ्ला दखानाव फैबाय आरो बाबानि थाखाय गारि माबा माबि बायनो थाखाय। बायखांबाय। ओमफ्राय नै बाबाया गोजोन बावाखैसो आरो, बिनो आरो नांबावगौसो नांबावगौ, जि नुयो बेखौनो लानो लुगैयो। एकदमबारे गासैखौबो नांजोबथारगौ आरो। ओमफ्राय बाबानि फुथ्लाफोरखौ बायखांनानै आदाया न'आव मेथाइसो लांनो होननानै मेथाइ दखानाव हाबफैबाय आरो मेथाइ लांनो थाखाय। ओमफ्रायो मेथाइ बायखांनानै फैबाय दा नै मोनसे हटेलाव हाबफैबाय, एसे माबा माबि जानो होननानै हाबफैबाय आरो। हटेलाबा मा नाममोन आं नायफ्लाङासैबो। ओमफ्रायो अर्डार लाफैबाय मा मा जायो। ओमफ्राय आदाया अर्डार होबाय आरो। ओमफ्रायो नेगासिनो दं, दाबो मोनफैयाखै जाग्राफोरानो। प्लेटफोरा खालि खालि गोजाथार आरो। 15 मिनिटसो जाबाय खोमा जोङो नेबाय थानाया। बानायनासै होब्रबो नालाय, ओमफ्राय माबायो आरो गोबाव जायो एसे। ओमफ्राय भिडिअ'खौबो माया लादोंमोन, नै बांग्रि मावनाय बायदि जागासिनो, जा मावदों आरो। आधा घन्टासो नेनायनि उनाव जाग्राया मोनफैबाय नै। ओमफ्रायो ओंखारबोबाय जोङो दा थांगासिनो। ओमफ्राय मोनाबायबो, गथ'फोराबो मेंजोब्बाय, जोंबो मेंजोब्बाय। थांगासिनो दं आरो, मोनहैथ'वाखै। ओमफ्रायो दायो मोनफैबाय न'आव, नै मोनाबाय, खोमसि जाबाय। ओमफ्राय दिनैनि भिडिअ'खौ नोंथांमोना माबायदि मोनखो? मोजां मोनदोंब्ला मोनसे साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो लाइक खालामनो दाबाव। आंनि भिडिअ'आ दिनैनि थाखाय एसेनोसै आरो, गोजोन्थों।